does not represent real life. Please play in Hello, moderation, guys, look. take frequent breaks, and play responsibly. फैफिनबाय गाइस लक फैफिनबाय दायो जोंना स्टार्ट जाफिनसिगोनलाय खेलाया फ्लाइटआ अबेनिफ्राय अबेसिम बिरलाङो नायनोसैलाय ना मा होनो रायजोफोर अके दहायबो मोजाङै जोबनानै थांबाय खेलाया दाबो फाइनाल राउन्डआव मारै जायो नायनोसै दा जों बेखौ ए ग्रुप बि ग्रुप सि ग्रुप बानायोमोन सिगांहाय नाथाय दिनैहाय बानायाखै दिनैहाय एसे प्रब्लेम जानायनि जाहोनाव जोङो एसेल' मोननैल' माने मोनसे टीमावनो होजोबनाय जादों आरो ना मोनसे टीमावनो मोननै खेला बिदि स' दायो फाइनाल राउन्ड जोंना फ्लाइटआ थांगासिनो दं लिप'पका साइडनिफ्राय गरि गपाल साइडसिम सोर ओंखारखो जोंना अके टीम बड' ना मा बेलाय टीम नाम्बार 18 बिथांमोना ओंखारबाय एन्ड अल्स' टीम नाम्बार 8 टमी मोनहा ओंखारबाय दायो लोगोसे टीम नाम्बार 70 मैदेर मोन ओंखारबाय अके गाइस टीम नाम्बार 19 हिल्स ओंखारबाय 25 टीम ओंखारबाय हारिमा बसु नै लिंगामना 25 टीम अके गाइस दा फाइट जोङो अबेयाव नुयो नायनोसै ओमफ्राय आं कमेन्ट्सबो नायगोन कमेन्ट्सआ माबायदि फैयो एबार ना मा होनो रायजोफोर आंथ' इमानबो कमेन्ट्रि होनो गोरों नङा जाहैबाय जोंना निक'आ होयो निक'आ एसे उसुबिदानि जाहोनाव दिनै स्ट्रिम कास्ट खालामनो हायाखै स' नो प्रब्लेम हियार आई हेभ ना गाइस नो प्रब्लेम टुडे आई एम इन्टारनेशनेल बाय द वे स' टीम नाम्बार 6 जोंहाय टीम नाम्बार 18 जोंहाय फाइट जानो हागौ बोरैबाबा नायनोसै फाइट जायो ना जाया दायो बिराद क्ल'सावनो दङ फ्लाइटनिफ्राय गोजान खारसारगासिनो दं सेबारनियाव दंहैयो मालाबानो माखासे फ्लाइटआव बिरगासिनो टीम नाम्बार 23 बिथांमोना गरि गपालाव दङ अके गाइस स' कमेन्ट खालामदोलाय रायजोफोरखौहाय आङो डिलेद्राय जागोन होननानै आङो एक्सट्राके लाइभ होनाय बाय टीम नाम्बार 23 आ टीम नाम्बार 3 खौ डाटाक्लायार ना मा बिलाय डाटाक्लायार लावनोसैमोन एसेयावनो लावासै जेबो नङा लावगोन सानसे नङा सानसे सासे नङा सासे रज'गाव नै जोंहा जिहोलायबाय एनिभार्स आल्ला गावबाय फ्रेंकिया गावबाय हारिमा गदा सासे लावबाय बिसनिया लिंगाया सासे गावबाय थारमाने फुल स्क्वाड मोनसे डाउन खालामबाय रज'गाव स' बिदियैनो जोंना तिku promiBro फwrमai प्रियन बिथांमोना जिलांबाय लबिनिफ्राय लोगोसे बल्डार बिथां हारिमा बसुमाबो जिलांबाय आरोना जेबो नङा जोंहा नैबावबो जालायगासिनोलाय आरोबाव टीम नाम्बार 19 जोंहा टटेल दङ दा 23 टीम लोगोसे 85 जन लाइभ इन द लबि टटेल जोंना टीम नाम्बारा 24 मोन नाथाय मोनसे टीम फैयासै नामा अके लेट मी चेक अके मोननै टीमा एलिमिनेट जानानै थांबाय अलरेडि स्ट्रीम इज गोइं अन राइट नाउ स' रायजोफोर नुजायाखै व्हाट दा एक सेकेन्ड हा गाइस सरि आं दिनै एसे इन्टारनेशनेल जादों नुगोन दै एबार नुसिगोन अके गाइस 3 रेडि था काउन्टिं खालामगोन दै 1 आई मीन दे सानदो दै रेडि 3 2 1 नुसिगोन एबार नायदोथ' नुबाय दा आं थगाया स' बिदिब्ला जोंना टीम मोननै एलिमिनेट जालांबाय लबिसिम थांबाय दासिमहालागै जेबो फाइट जाथ'वाखै नाथाय नैबे टीम नाम्बार 23 आ गावहरनो ट्राइ खालामगासिनो दं गोजौनिफ्राय गाखोनानै टीम नाम्बार 3 खौहाय नाथाय गावलायथ'वाखै टीम नाम्बार 3 हाय सना फ्रियावनो सना होननो मोनो नाथाय बेहाबो एकदम बोलो होगासिनो आरोना माबानो एकदम
आरो लोगोसे टीम नम्बर 16 आबो खाथियावनो दङ सिटीआव दङ सिटीआव खाथियावनो दं बारा गोजानबो नङा गोजानानो आरो थेवब्लाबो खाथियानो ओके दहायनि थाखाय सरि दहाय नुसनाखैमोन ओमफ्राय आंथ' नुगासिनो दं जेनेबा जेबो नङा नाय बाइपार टीमा थांलायबाय बिसिना पार्मानेन्ट प्लेस मिलिटारि बेस माबे जाबाय ओके दायो जिहोलायनाय नायनो जों रेडि नाथाय दाबो नुवा माला जिहोलायो नायनोसै बेवहाय जिहोलायनाया जाहांहां जानानै दङ नायनोसै पिकिं पाकां जागासिनो दङ 16 नाम्बार टीम लोगोसे जोंहा दङ लिक्विड अफिट टीम नाम्बार 11 टटेल दङ जोंना दायो लबियावहाय टीम 22 ओमफ्राय 83 जन मानसि दङ जोंनि लबियाव स' बिदिब्ला नायनोसै सेबारनियाव सोर दङ बिथांमोनहा बिराद सेफ अमित टीम नाम्बार 22 बिथांमोना पुरा सेफ आरोना रावबो गैया खाथि खालायाव रजगावबो सेफ दङ बिथां लिंगामोन फ्रेंकि एनिभार्स हारिमागदा डेड लोगोसे नै टीम नाम्बार 13 माबिला आयौ बुम माइनो ओके बिथांमोनाबो सासे लावबाय ओमफ्राय साथाम दङ ओमफ्राय नैबे फाइट जाहां टीम नाम्बार 24 भार्सेस माबिलाय टीम नाम्बार 7 नायनोसै सोर जिलाङो सोर जिया गोजानाव दङ माखासे टीम नाम्बार 7 ना सानैया न'आव दङ सानैया हाजोआव दंहैयो दा साथाम साब्रै सानैखौ जुदि पुश खालामग्रोयोबा माखासे एडभान्टेज थागोन नाथाय पुश खालामो ना खालामा नायनोसै गोरों प्लेयारफोरखौ हानाय नङा गोरों नङाब्ला आरामसे हागोन आरो नाथाय फ्लाइटआ दिनै मोसागासिनो दं फैबाय बागरुम्बा जेबो नङा मोसाबाय थाथों जोंहाबो मोसाबाय थागोन कमेन्ट्रि फाइट नायनोसै जोंहा दा बबेथिं थांनो मोजां टीम नाम्बार 6 एकदमबारे सेफ जायगायाव दंमोन नाथाय नैबेहाय जिहोनो थाखाय फैगौ टीम नाम्बार 18 दा माबिलाय दा आइबि बर' ओके दा आइबि बर' एन्ड अल्सो हियार वी हेभ टीम नाम्बार 12 फाइट जाहां एकदम जिहोलायनाय चान्सआव दङ नाथाय जियो ना जिया नायसै दाउबेपारिमोनजों टीम नाम्बार 2 भार्सेस टीम नाम्बार 4 और 12 ओके मोनथाम टीम दं बेवहाय दा सोर जिलाङो नायनोसै ओइ गावलायदों गावलायाखै नङा गावलायदों ओके जुबिन अपि जिनानै दं जुबिनानै दिनै मारै जाखो आदा जुबिन लागाव गावसिजोब ओके टीम नाम्बार 12 गोजौआव दङ ओमफ्राय लोगोसे दङ टीम नाम्बार 4 दा मारै जायो नायसै बिथांमोना एकदम मा होनो एकदम बेंथेलायगासिनो टीम नाम्बार 21 खौ नायगोन र' टीम नाम्बार 21 आ बोरै लावखोनाथाय लावाखैथ' माने फाइट जाथ'वाखै नालाय बेवहाय दा नायथ'वा टीम नाम्बार 21 आ 7 दं एनडिएफपि बिथांमोना दा जों पचिंकियाव थांफिननोसै पचिंकियाव फाइट जाहां रज'आव सफैबाय नै पचिंकि थांनाया गलालै आं दिनै ओके गरिगपालाव जिहोलायबाय ओइ मबाव सफैखो आंलाय जाम्बालाय निसान नाथाय जियासै जिहां जालांजोब्बायमोन नाथाय सासे जिहोबाय भाग बस देके ओके नाउ आई एम इन पचिंकि लेट मी सी व्हाट विल हैपन हियर सुनील मोनखौ टारगेट लागासिनो दङ टीम नाम्बार 12 नि ॐFŠ FlowerC ओके टीम नाम्बार 4 आबो साइडजों प्लेन खालामबाय टीम नाम्बार 12 आ गोसारजोबनानै दङ लोगोसे दङ जोंना आरो मोनसे टीम फैबावबाय दा जोर जियो नायनोसै टीम नाम्बार 21 एफपिपि गेलेदों बाबुआ जेबो नङा गेलेथों ओके दा ୱेभ स्ट्राइक गोजानाव जमलायलायनानै दं आरोना अमित एन्ड
लिंगा मोननि खाथियाव दं जोंहा अमित लिंगा मोनहा गावफैनोबो हागौ गावफैयाबो जानो हागौ केम्पिं कुम्पिं खालामलायनायनि प्लेनिं लागासिनो दं बिथांमोनहाबो लुट जाबाय बागिजों दोरोदगासिनो आरोना एकदम जायगा टु जायगा दायो जोंहा नैबे सिटियावहायबो फाइट जाहां बिथां अब्लांमोनजों मारै जाखोब्रा इन्टारनेटालाय लेगि दाख्लै बिदिजोंनो बोरैबा लेग जानानै गब्लिना गेलेयाखै नामा गब्लिना बे हारिमा गदानो बेनिया 6 आवार जानानैहाय बेजों गेलेबाय गब्लिना थैबाय गब्लिना दहायबो थाब थैदों दाबो थैबाय बिथांनि खाफाला गाज्रि दिनै जेबो नङा नाथाय टीम बिडिएलआ गेलेगासिनो दङ दा टीम 12 गावलायगासिनो दङ नैबे पचिंकियावहाय सोर बिलाय साथाम दङ टीम नम्बर 4 निन्जा H5 अके उखुमाव थांदो थाङासै आंबासो थांनो हागौमोन रोङासै बाबुआ जेबो नङा टीम नम्बर 12 बेंगासिनो फायखानायाव अबहाय गावलायदों मादै होनदों जुबिन मोनखौ पुश खालामदों टीम नम्बर 12 गावसो जियो ना सोर जियो नायनोसै गावसो जिफैबाय दाना फाइनालि गावसो जिफैबाय जाम्बाया पस्ट खालामबायलाबायनानै अके फुल स्क्वाड पुश खालामदों अके दाउबेपारी रिभाइभ होसिगोन सासे नक जानानै दं दाउबेपारीनि टीमा मेंबायलै माथो एक्सन जानायाव मेङोसो ôFŠ स्ट्राइक सासेल'सै साथाम जानानै दं बेयाव अलरेडि ओरै दाउबेपारी süñíL मेंबायलै बिसिनिया साब्रैबो दं बिराद एडभान्टेज जुबिन अपियाबो दङ अलाइभ थैयाखै दाहालागै दङ जोंना टीम 18 62 अलाइभ इन द लबि नैबे सासेल'सै ôFŠ स्ट्राइकआ टीम नम्बर 12 जिलांनो हासिगौ बारा गोबाव गैला नै बाहाय जासिगोन जोंना होख्लायलायनाय अब्लांमोना जमलायगासिनो दा जमनायाव सोर देरहायो नायनोसै पापा एकदम बर्डार खारगासिनो मारै जाखो खारलागासिनो एकदमबारे बिसिनालाय साबसे दं जाखो पापा काटापा JND जों सार अके बिथांमोना सासे किक आउट खालामजादों मानो होनब्ला जोङो मिनिमाम 45 लेभेल्सनि लादों जोंनि टुर्नामेन्टआवहाय माने हेकिंनि चान्स थायो नालाय बेनि थाखायनो जों 45 लेभेल्सल' दोननाय जादों आरो ना स' 45 लेभेल्सफ्रा माने एकाउन्ट गिदिरब्लाथाय सोरबा हेक खालामनो चान्सखौ माने लाया जाहाथे बेन जायोब्ला बिराद खस्थ' जायो नालाय 45 लेभेल्स लांनाय माने बिराद खस्थ' जायो स' बेखायनो सोरबा हेकिं खालामा गिदिर एकाउन्टखौ बेन जायोबाथाय सेस बरबाद लुट गाया स' बेनि थाखायनो हेक खालामा गिदिर एकाउन्टखौ स' बेखायनो जोङो एकाउन्ट गिदिर नङाबा गेलेहोआ बे प्रब्लेम आरोना दा बेनि गेजेराव सोरबा मोजां प्लेयारबो थायो बे साफा सिनायनायफोरखौ दोनो जोङो लबियावहाय स' दायो फाइट जाथ'वासै नेलायलायगासिनो दङ दा सोर जिलाङो नायनोसै फ्रेमक्सआव सोर दङ दासिमबो जनाव थाङाखै टीम नम्बर 13 लागाव टीमा दङ बिथांमोना आयौ नामा गलासो 1 नाम्बारना फाग्ला है फरायलां फाग्ला नामखौ फरायाखै स' टीम नम्बर 22 बड' बिथांमोनाव साथामल' सासे फैयाखै मानो फैयाखै आं बुजियासै बिसोरखौ दा मिल्थायाव फाइट जाहां टीन बर' टीन आइबि बर' नाथाय जाथ'वाखै जाहां तुरुन डेबेल गावबाय जिबाय टीम 18नि जिबाय सासे मिस्टार डेबेल हिल खालामदों रिभाइभ खालामनायनि चान्स लागासिनो दं हायो ना हाया नायनोसै दावखोगासिनो दं BtyTarunआ दहाय गोबां उन्दुना होबाय मारै गावो ग्रेनेड हरनो चान्स लाबाय ग्रेनेडखौ बेफ्रुयोना बेफ्रुआ खर'आव नाङोना नाङा नायनोसै गेब्रुनोबो हागौ बोरैबाबा अके नाङासै लाकिलि OP on the chart मेंबाय माथो
गावनायखौ लोगो मोनबाय एबार मिस्टार डेबल नै बिस्रा बेंलायलायगासिनो दं दासिमबो फाग्लासो अब्ला आं सासे गावबाय अलरेडि बिथाङा नै बाय फाइट नायनोसै जुबिन बिसोर स्क्वाड मोनसे पुश खालामदों हनै मोनसे स्क्वाडखौ फोजोबबाय बिसोरो थारैनो दहाय सासेल'सैमोन स' बिदिब्ला जोङो र'जगाव नायनो हायो अके मोनसे फाइट जादों मिल्टायाव मिल्टा जिहोबाय okay squad down so guys low 15 teams 55 alive in the lobby till now नायनो हागोन टीम 18 आ मोनसे टीमखौ लबियाव थिनहरबाय दायो दं जोंना टीम नम्बर 22 आबो सेबैनो दंमोन नाथाय बाराद्रायबो सेब नंला नैबेलाय हारसिं बासाय खोनामाखै फुल स्क्वाडानो दङ नो सरि सासे थैबाय बिसनिया बुम माइ सासे थैबाय ओके क्लसिं खालामगासिनो दं गासिबो एकदम जननि सार्केलसिम हाबनो ट्राइ खालामगासिनो दं पापायाबो बाइकआवहाय होगासिनो नै बिरनोसै एकदमबारे अ माय गड सोरबा हिनजावखौ बिर होफानो हानोमोनब्ला नोंसोरसो ओके जेबो नङा नै बेहाय जालायगासिनो जालायनायखौ नायसैलाय नाथाय जालायखांबा सफैयो आंहा जुबिन सुनील मोनथाम टीम दङ जुबिन मोनना साब्रै दङ HD बड AK XXX OP जिबाय साला खिलामादों सरि खिमख' जाना होबाय OP HD बडआ डाउन खालामबाय स' फाइनालि मोनसे स्क्वाड जोबलांबाय दा HD बडआ बासायजोबसिगोन ओमफ्राय चार्जआवबो जोंना फैखाबाय बेलेग टीम ओमफ्राय लोगोसे जुबिन OP मोनाबो दंखायो बिथांमोनाबो सासेया बोरैबा बासायसननानै गासिबो रिभाइभ जाजोब्बाय जेबो नङा स' दायो फाइट जासिगोन गुबुन मोनसे आरोबाव टीम फैबावसिगोन टीम नाम्बार 23 आ एकदम खाथियाव फैबाय नायनि HD बड AK XXX नै ओरै गावलायगासिनो दंलै चार्जआव नै सासे जिनानै दङ टीम नम्बर 23 नि मिस्टार माबेलाय मादा गुन्दानोलै गला खालायलै गावस्रा किंसमुटआ एकदम रिभाइभ होनो चान्स लागासिनो आरोना ओमफ्राय मारै सरि बिसिनिथ' नङा नक जानायफ्रा जुबिन मोना दावखोगासिनो दं दावबेपारी ग्रेनेड हरनो चान्स लागासिनो दङ ग्रेनेडआ रिभाइभ जाबाय बिसना सासे नक जानाया अके जुबिनखौ नायनि जुबिना मादि गावो दिनैहाय मैयाथ' डेन्जार जादों अके 23 let me see the Jubin grenade होबाय सुनील नक सासे नक खालामबाय एन्ड टीम नम्बर 23 आ क्लसिं खालामगासिनो दं माखासेया टीम नम्बर 23 नि सासेल' दं चार्जआवहाय ग्रेनेड गेलेगासिनो दङ ग्रेनेड गेलेगासिनो दङ गावजाबाय जुबिना गावजाबाय साला सेस साला कपि जुबिनखौ रिभाइभ होनो चान्स लादों दा क्लसिं खालामबाय गोजौआव फैनो ट्राइ खालामगासिनो ग्रेनेड दावबेपारियाबो जिबाय दा जुबिना रिभाइभ जागौबाय आरोना दा नायनोसै किंसमुट बिराद ल' जुबिना बिराद ल' हिल लास्लाबनो हायो ना हाया गावजाबाय थारैनो दा अनलि दावबेपारिल'सै दावबेपारियाबो नक जुबिनाबो नक किंसमुटआ सुनीलल'सै सुनीलाबो थैबाय दा टीम नम्बर 23 आ लबियाव थिनहरबाय जुबिन मोनखौ दावबेपारि मोनखौ दायो जोंना जना जोबोर फिसा जाबाय जोबोर फिसा जानायजों लोगोसे जोंना फाइटआबो बारायलांगासिनो नै बाहायबो जालायगासिनो नै पचिं खाथियाव
Okay, team number 23 आ गाव हरदों team number 22 खौ नामा गारि गावफ्रुगासिनो दं team number 22 आ बेंबाय आरोना 23 खौहाय नाथाय बेङासै खारबायसो नै गोजानजों खारलांखाबाय जेबो नङा ज'ना फिसा जादोंसै जों फाइट नायनोसैलाय team number 22 आ सोरबा सासेखौ मोनहैसिगोन बेवहाय सासे नक जाना दंमोन नै ओके team number 7 PuTiNRussian Destroyyyeerr new player 000 बिथांमोना गावहरदोंमोन नाथाय जेबो जायासै जेबो नङा overall here we have team 12 3911 in the lobby guys look ciao like comment share stream को share खालामदो दे आयु 60 जन गाहाम नायनानै share खालामाबा फाग्ला लाइक खालामदे गासिबो लाइक खालाम नै थुनाग्रा मा लाइकआ 12 जनल' है बिदिनो जायाना आं बिदिबा बायले आं अपेन कास्टम होगोन बिदिब्ला प्राइसनि होगोनब्रा फ्रि अपेन कास्टम दानो नङा दिनै एसे आङो एसे आउट अफ कन्ट्रल आउट अफ मुडआव दङ ना जिसिगोन बायदि मोनबाय आं टीम नाम्बार 7 खौहाय गारि लाबाय होसोलायनाय जासिगोन नाथाय पुश खालामासै नाथाय पुश खालामबा हागौमोन इजिलि Destroyyyeerrखौ आरोना हारसिंल'मोन बे गारियावहाय जेबो नङा अबावहाय जायो जालायो नायनोसै टिन आइबि बर' जिबाय नाथाय रिभाइभ जागबाय आं होनदोंना आङो एक्सन जाखांबासो सफैयो मोदलाया गावबाय उन्दुलाजोब्बाय टमिखौ नायसै माबायदि गावो ग्रेनेड हरजाबाय लाड्डु नों आदा मोदलायाबो जिनोसै नोंसोरो फुल स्क्वाडआ सानैजों हाला जाम्बाफोर आंबाथ' जिहोजोब्बायमोनलै बेखौ खिथुजों बोरैबा थख्ला हरगासिनो दं सोरलाय टीम नाम्बार 13 थख्ला हरगासिनो दं थेलथेब होनलायनाय नै बिसोरो आरामसे प्लेन खालामनानै गावनो हायो आरोना बेखौ नै नुथारो नाथाय दाबो गावाखै नायनोसै गावोना गावा सासे जिनानै दङ मोदलाया जिहरबाय सासे ओके मोदलाखौ गिसिथारबाय एकदम ओके होबाय हारसिंनो गड माबेलाय गड सिजौ सरि देनजारलै आं दिनै सासे जिबाय बिसिना मोदलाया जेबो नङा अबाव फाइट जादों नायनोसैलाय फ्रेंकि मोना बिन्दासै दङ फ्रेंकिया साथाम गावबाय लिंगिया सासे गावबाय नै बाइपार टीमाबो साथामबो दङ बाइपार अपिया साथाम गावबाय बाइपार ग्रेसिया सासे हिनजावना हौवा जाखो नै बिसोरो क्लसिं खालामगासिनो दं आरोना रेलिनि मब्लां माइरं फ्रेंकि मोनजों ज' फैबाय जोङो फ्रेंकिखौ नायनोसै मारै गावो फ्रेंकिया गोबां मोजां गेलेयो गोबां नाथाय ओरैबो शट मोनबाय फ्रेंकिया नायनोसै मा होनो रायजोफोर लोगोसे दङ जोंहा एनिभार्सारि जिनानै दङ सोर जिलायलाया नायबाय थानोसै अके गोबां टीम जालायगासिनो आरो डिबिलिखौबो फैबाय खाथियाव फ्रेंकिया माबायदि गावो नायनोसै एन्ड अलसो लिंगा हियर बागि लानानै दासिया लानानै गोबां डेन्जार मोजां जनाव दंफैयो आरोना बिसोरो अब्लां मिस्टार अब्लां व्हाट हेपेन टु यु व्हाइ यु आर लुकिं आप एन्ड आप नै बाहायबो जालायगासिनो दङ एन्टनि टीम नम्बर 22 टीमा 10थाल'सै जोंना बारा गैला ओमफ्राय लोगोसे 30 जन मानसि दंबावो लबियावहाय दायो
जालायसिगोनलाय बावला 1-2 सेकेन्डनि उनावनो जालायसिगोन अके सिम्पल जेबो जाथ'वाखै नैबेहाय जिबाय लेट मी सी हियर लिंगाया SNDBR-खौ गावबाय मारै मारै सोर सोरनो जालाजोबखो बोरो आंथ' फ्रेंकी ओके फ्रेंकी साथाम लिंगा साथाम गावबाय सरि दै गाइसमोन आं स्पेक्टेटखौ बारा रोङा नालाय ओपि आंखौ ओपि लेट आंखौ ओपि लेट सार टीम नम्बर 21 ओइ जिजोब्बाय टीम नम्बर 22 जिजोब्बाय लास्ट सासेल'सै सासेल'सै अनलि अमितल'सै आरोना थैजोब्बाय ओके टीम नम्बर 23 दङ जिन्दायैनो दङ दासिमबो रेलिनिगा टीम नम्बर 16 जिन्दायैनो दङ थैथ'वाखै दासिमबो साब्रैबो दङ टीम नम्बर 14 काटाप्पाने बाहुबलिखौ किउ मारा होननाय जासिगोन बेनो टीम नम्बर 23 खौ नायहरगासिनो दं आरोना स्मक होनानै बे बागिलायनायनि चान्स लादों काटाप्पाया ओमफ्राय नैबे टीम नम्बर I भार्सेस XI फ्रिक्सआबो साब्रै दंमोन साथामल'सै सासे थैबाय गोबां बुरजा किल खालामखाबाय हनै 5 6 7 8 9 10 15 20 100 जन किल खालामखाबाय दा डेस्ट्रयारआ हारसिं लोगोफोरखौ बासायनो चान्स लादों नाथाय हायो ना हाया नायनोसै आउट अफ जन्स फैबाय नाथाय मोजां नङै जायगायाव सफैबाय फासिनायसो मोनबाय आं फासिनानै लानाय बायदिसो मोनबाय आं PuTiNRussian बासायनो हायो ना हाया गावहरगासिनो दं बेखौ बायपार टीमा जिबायदि टीमासो गावहरदों जाय देरहाबाय थायो बासायनो हायो बासायबाबो अबेहाय खारगोन घटनाया बेसो जनबो फैबाय नाथाय बासायनो हागोनखौ आं एसे डाउट जाबाय आरोना दा लिंगाखौ नायनोसै फ्रेंकीखौ नायनोसै माबायदि रटेसन लायो अके रटेसना थिगैनो दङ नाथाय जेरैबो एनिमि ओरैबो एनिमि ओरैबो एनिमि अके भेरि गुड कन्डिसनाव दंफैयो बिथांमोना खाथियाव दं बायपार एक्स अब्लांखौ गावबावबाय डेस्ट्रयारआ बागि लानानै होगासिनो दा बायपारनाबो सासे डाउन जादोंमोन रिभाइभ जागौबाय नाथाय नक जाबावबाय जनजों सासे लावबावबाय नाथाय रिभाइभ होनो चान्स मोनबाय आरोना जना बोरैबा बासायबाय अब्लांमोना गावलायगासिनो जन गेजेरावनो दङ अके बिबि लिकुइडआ लावबाय बायपारा होख्लायबाय रेलिनिगा दङ सासे सानैसो अलरेडि थैबाय ओमफ्राय लग आउट गेमिं बागिजों पुश खालामबाय दा सोर जिलाङा नायनोसै ओरैबो जालायगासिनो दं ओरैबो जालायगासिनो दं अके गाइस लुक लिंगाया साब्रै गावबाय बेजों लोगोसे मेंलायलायबायलै माथो बायपारमोनना फाइट जागासिनो दं नै टुर्नामेन्ट होदोंलै मिस्टार साखनद्रा सामफ्रामबो होयो टुर्नामेन्ट सामफ्रामबो नोंथाङा जुदि माबानोब्ला रेजिस्टार खालामनोब्ला आंनि फेसबुकआव नङाब्ला इन्सटाग्रामाव चान्स लादों नाथाय जनावनो जिजोबखाबायमोन दा बायपारखौ गावहरनो माइरं मोना माबाखौ गावहरनो ट्राइ खालामगासिनो दं लोगोसे फ्रेंकी एन्ड लिंगा बिथांमोनाबो बायपारमोनजों फाइट जाहां आरोना अके बायपार इज अलमोस्ट बायपार लेबी अके लिंगा लेट मी सी द लिंगा वेयर इज लिंगा अके नाउ ओपी ऑन द चैट लिंगा
Linga. The down. The Viper is down. One more Viper is here. Viper what? Viper Galaxy. But didn't get the kill right now. Okay, someone is hitting the Viper team. Oh my god, English. Priyøñ push खालामनो try खालामदों. Priyøñ हायो ना हाया नायसै. हायो ना हाया नायसै. गारि बेफोरबा गाज्रि जागोन. नाथाय Viperनि टीमाव सानै दंबावो. सासे already सानै दंबावो. सानै मा जायो नायसै. लेंगा and Viper फाइट जागासिनो दं. Priyøñखौ गावदों. नाथाय Priyøñआ जेबो जाथ'वाखै. अब्लां माइरं नि रेलिनि गावगासिनो दं. Viperआ सासे थाखुमागासिनो दं. Viperआ उन्दु थाखुमागासिनो दं. Viperआ थाखुमागासिनो दं. Sorry guys, look. Okay, Linga is down. Knock right now. Viper team is सानै दंबावोसो माथो. Team number 23. Mr. Magunda. Okay, now team 23. Team 23 versus Team 25 versus Team 16. सोर देरहायो नायनोसै दाना. Comment guys. 25, 16, 23. सोर देरहायो सानै साथाम सानै. Viper मोननिया एसे एडभान्टेज दङ बिथांमोना सानै आरो गोजौ रिच जायगायावबो दङ. लिंगा Priyøñना एसे जायगाया गाज्रि नाथाय नायनोसै स्मार्टजों मारै खालामनो हायो. अलरेडि Viperनि सानै डाउन जाबाय. माइरं एन्ड रेलिनिगा बिथांमोना एकदमबारे बिराद डिस्टार्ब खालामगासिनो आरोना. दा मा खालामनो हायो. माइरं रेलिनिगा दावगासिनो दं. लिंगाया हिल आप खालामनो चान्स मोनाखै. Priyøñआ फुल हिलाव दङ. फुल जस दा मा खालामनो हायो. उन्दु दावखोगासिनो दङ. ओके Viperआबो सानै दङ. अलरेडि रिभाइभ जाबाय साथामबो. दा एडभान्टेजआ बिसिना बारायसिनबाय. एन्ड 23. Okay. Down. Viper teamनि सासेल'सै. रेलिनिगा सासेल'सै. Okay. Now here BDL versus रेलिनिगा team number 16. Okay. Who will oh my god, English. Sorry. सोर देरहागोन दाना. Oh my god, 2000. Oh sorry. माबा 25 number team and 16 team. सोर देरहागोन. Okay, Priyøñ is down. Now here